भारत उदांस्रिनि उनाव एबा 1948 मायथाइयावनो गायसनजानाय खबिरालि हालामनि कदमगुरि गुदि फरायसालिया दिनै थैलांनायनि लामायाव। साथामल' फरायसाफोरखौ लानानै गुनगोनां सोलोंथाइ लाहोनायाव मुखुब फोरोंगिरि जीवन दैमारिया। दा बेयाव साथामल' जिथु फरायसाफोर दङ बे साथामल' फरायसाफोरखौनो जोंनि फोरोंगुरु बिथां फोरोंगिरिया दिनैनि सानाव बेयाव गोग्गो सोलोंथाइ होबाय थानायखौ जोङो बेयाव नुनो मोननाय जादों। गावारि फरायसालि गायसननाय लोगोसे नांगौबादि सरकारनिफ्राय फोरोंगिरि थिसननायनि जाहोनाव बेबादि थासारिनि मोगा-मोगि जानो गोनां जादों होनना अजद दिखांदों फोरोंगिरि जीवन दैमारिया। जायफ्रा गिदिर गोलाव बिथांमोना जाहाथे अफिसनिफ्राय बा ब्लकनिफ्राय सारमोना जुदि फोरोंगिरिजों जुदि हरोब्ला जों निस्सय फरायसा फरायसुलिफोरखौ मोनगोन। गोदानहै मुं थिसननाय राहा हिसाबै दाथ' सासेल' दङ बे साथामनि गेजेरावहाय। साननो गोनां बाथ्राया बेसोदि खबिरालि हालामाव खेबसेयैनो गंसेनि उनाव गंसे गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरा थैलांनाया फैगौ समाव बर' बिजोंनि थाखाय फिन सोमावसारनो गोनां जागोन नामा? थारैनो बेयो मोनसे गेदेरथार सोंलु जानानै फैदों। फरायसालियावहाय जितु फरायसा गैयिनि जाहोनानो जाबाय जोंहा खाथिसिनथारावनो नैबे कबिरालियावहाय प्राइभेट स्कुल बेवहाय बिथांमोना हैयो। बिथांमोननि बेबायदि हैनायावहाय जोंनि बे फरायसालियाव फरायसा मोननाया बा गैया जालांदों आरो। बर' बिजों फरायसालिफोरा सानफा एफा जोबस्रांलांनो हमनाया थारैनो बर' बिजोङाव मोनसे खोमसि जोमै साग्लोबनो हमदों। बे समाव जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे जर'खा रादाबखौ नायना लादिनि फै। खुलुमबाय। जाय समाव बर' बिजोंनि थाखाय जोंनि गोबां बर' हारिनि जे दैदेनगिरिफोर दङ बै दैदेनगिरिफोरा गावनि अबथिरा जिउखौ बावसोमलांनानैबो दिनैनि दिनाव बर' बिजोंखौ गायसनलांबाय। नाथाय दिनै बे बर' बिजोंनि थाखायनो दिनै फिन सोमावसारनो गोनां जाफिनगोन नामा बर' हारिया? मानो होननानै बुङोब्ला बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे कबिरालि हालामनि गंसे गुदि फरायसालियाव। नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिदाखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। नैबे फरायसालिया जाहैबाय कदमगुरि गुदि फरायसालि। बेखौ गायसननाय जादोंमोन 1940 एबा भारत उदांस्रि जानायनि बोसोरसेनि गेजेरावनो बेखौ गायसननाय जादोंमोन आरो दिनै बे फरायसालिया फैयै फैयै दिनै जोबलांनायनि लामायाव। थारैनो मा जामारदों? बेबादि फरायसालिया बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरा दिनै सानफा एफा बेबायदि जोबस्रांलांनो हमनाया थारैनो बर' बिजोङाव मोनसे खोमसि जोमैया साग्लोबनो हमदों नामा होननानै जों दिनैनि सानाव बुंनांगोन। नैबे समाव नोंथांमोना नुगासिनो दङ जिहेथु नैबे जाहैबाय नैबे कदमगुरि गुदि फरायसालिनि सिं खथानि जिथु नुथाय। बेयाव बेसेबांबा गिदिर खथा, नाथाय बेयाव सोलोंथाइ लानो थाखाय दिनै गैया नांगौबायदि फरायसा। दा बेयाव साथामल' जिथु फरायसाफोर दङ बे साथामल' फरायसाफोरखौनो जोंनि फोरोंगुरु बिथां फोरोंगिरिया दिनैनि सानाव बेयाव गोग्गो सोलोंथाइ होबाय थानायखौ जोङो बेयाव नुनो मोननाय जादों। थारैनो मा जाहोन दङ दि दिनैनि सानफा एफा बेबायदि जोंनि बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दङ बे बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दिनै बियो गोमोरलांनो हमनाया थारैनो दुखु गोनां बाथ्रा होननानै जोङो बुंनांगोन। नैबे समाव आङो मिथिनो नाजानि जिथु बेयाव नैबे फरायसालिखौनो दिनै जिथु बिथाङा दैदेनगासिनो दङ फोरोंगिरि हिसाबै बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बेयाव हाबा मावबोनानै दिनै नैबे उन्दै उन्दै जोंनि फैबाय थानाय जिथु लाइमोनफोर बा फंबायमोन बिथांमोनखौ दिनैनि दिनाव गोग्गो सोलोंथाइ बेयाव गुन गोनां सोलोंथाइ होगासिनो दङ। आसा गिबियाव नोंथांनि सिनायथिखौ जोंनि नायगिरिफोरनिसिम एसे खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि जीवन दैमारि। आङो नोंथाङा बेसेबां मायथाइयाव बेयाव जइन जाफैदों? आं बे फरायसालियावहाय थांनाय 2021 मायथाइनि 23 अक्ट' सानखालि आं बे फरायसालियावहाय जइन जायो। आच्चा, जों दिनै नुबाय जिथु नोंथांनि फरायसालियाव फरायसाफ्रानो गैलिया दिनै साथामल'सै। बे खेथ्रआव मा बुंगोन? मानि थाखाय बेबायदि जादों होनना सानो नोंथां? बे फरायसालियावहाय जिथु फरायसा गैयिनि जाहोनानो जाबाय जोंहा खाथिसिनथारावनो नैबे कबिरालियावहाय प्राइभेट स्कुल आरो बेजों लोगोसे
प्राइभेट स्कुल दङ बेवहाय बिथांमोना होयो आरो बिथांमोननि बेबायदि हैनायावहाय जोंनि बे फरायसालियाव फरायसा मोननाया बा गैया जालांदों आरो लोगोसे जोङो बा आङो बे फरायसालियाव जायानो गोसो जाय एडमिसन होफैगोन मुं थिसनगोन बिथांमोनखौ आङो नाजावना लागोन मानि थाखाय बेबायदि जादों होननानै सानो होनोबा नोंथाङा आं प्राइभेट स्कुलनि थाखाय बिखेख जादों आरो लोगोसे जितु फरायसालियावहाय सिंगेल टिचारनि कारनाव जादों होननानै बेखौबो सानो आरो साथामल' फैयै फैयै नोंथाङा माबाफोर जेंनाफोर जादों नामा सामलायनायाव जेंनाथ' जायो जेरावनोखि जोङो फरायसा मोननांगौ बा गारजेनफोरा सिन्था खालामनानै गावनि गथ'फोरखौ बे गुदि फरायसालियावहाय फ्रि एडमिसन गासै सानजौफुनि जानाय आदार आरो लोगोसे नांगौ बायदि मुवा बेसादफोरखौ बे फरायसालियावहाय गभर्नमेन्ट होनाय बायदि मोननो हादों आरो बेसेबां मायथाइनिफ्राय बेबायदि थासारिया जाबोदों होननानै सानो नोंथाङा बेसेबांसो समनिफ्राय जाबोदों बेबायदि थासारिया आंनि बायदिब्लाथाय नैबे थांनाय जि आं बे फरायसालियाव जयेन जाफैदों बै साननिफ्रायनो बिदि समस्याया जाबोबाय थादों आरो नोंथाङा गिबिथाराव जयेन जायोब्ला बेयाव बेसेबांसो फरायसाफ्रा बेयाव दङ आं बे फरायसालियाव जेब्ला आं गिबियै जयेन जायो अब्ला 10-15 जन दंमोन बे दिनै बिदिनो थाखो बाय थाखो उनथ्रिनानै बिदि गलांबाय बेबायदिहै गोदानहै मुं थिसननाय राहा हिसाबै दाथ' सासेल' दङ बे साथामनि गेजेरावहाय साथामल' मा मा क्लासनि दायो बे साथामनि गेजेरावहाय क्लास 5आव सासे क्लास 4आव सासे आरो 2आव सासे बे ओनसोलनि एसएमसि बेजों लोगोसे गार्जेनफोरखौ खावलायनाय जायाखैमोन नामा जिहेथु सरखारि बा नैबे फरायसालियाव होनांगौ होननानै नोंथांमोननिफ्राय खावलायनाय जादोंमोन ना आंलाय जों फरायसालिनि बा एसएमसि कमिटि हिसाबै खावलायनाय जादोंमोन आरो नाथाय बिथांमोना गुरुत्त' होआ फरायसा थाखाय सिन्था खालामा बेबायदिनि जाहोना जाबाय आरो दङ बिथांमोना फैबाय थायो फरायसा हिसाबै बेयावथ' दा 6 जनल'सो दङ बिसोरनियावबो मा खावलायगोन जिहेतु दैदेनगिरिफोरनिसिम मा बुंगोन बिथांमोना बर' बिजों थांनानै थानांगौनि गोबां बाथ्रा बुङो नाथाय दिनै बर' बिजोङा नैबे बेखेखे उदालगुरि जिल्लायाव गोबां फरायसालियानो थैलांबाय नङा होमबा दा दिनै नोंथांमोननि नैबे कबिरालियावबो जितु थांनाय बोसोरनै बोसोरथामसोआव गोबां फरायसालिया थैबाय दा नोंथांनि फरायसालियाबो बेबायदि लामायाव हान्थिगासिनो दङ मा बुंगोन बे बिसयावहाय आं बेखौनो बुंनो सानदों जितु जोंहा ब्लक दोङो बिथांमोना जुदि फरायसालियावहाय फोरोंगिरि थिसनोब्ला निस्सय जोङो फरायसाफोरखौ मोनगोन आरो रायजो राजायाबो बेखौनो नोजोर खालामो जे सासेल' फोरोंगिरि सिंगेल टिचार बेनिखायनो जोङो होनो हाया बिथाङा फोरोंजोबनो हागौआ बेखौ बिथांमोना माबायो आरो कमप्लेन खालामो दा आङो बेखौनो खावलायदों जायफ्रा गेदेर गोलाव बिथांमोना जाहाथे अफिसनिफ्राय बा ब्लकनिफ्राय सारमोना जुदि फोरोंगिरिजों जुदि हरोब्ला जों निस्सय फरायसा फरायसुलिफोरखौ मोनगोन बेखौनो आं मिजिंथिदों आरो हय नंगौ बिथाङानो जाहैबाय नैबे जिथु थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो नैबे फरायसालिखौ दैदेनबोनाय बिथां आरो बिथाङा जितु बेयाव जेब्ला जयनिं जादोंमोन बा हाबफैजेनदोंमोन अब्लानिया 15निख्रुइबो बांसिन जि फरायसाफोरा बेयाव दंमोन नाथाय दिनै बै फरायसाफोरा दिनै सानफा एफा उथ्रिसार जालांनायनि उनाव दिनै बे फरायसालियाव नैबे साथामल' फरायसाया दङ होनना बुंदों आरो बे साथामनि गेजेरावबो देग्लाय सासेल' जिथु गोदानै मुं थिसनफैदों जायनि जाहोनाव नैबे एसेबां गिदिर जिथु खथा सोलोंथाइ खथानि सिङाव नैबे साथामल' जि फरायसाफोर दङ जोंनि इयुन जिथु फंबायमोन दङ बिथांमोना दिनै बेयाव गुन गोनां सोलोंथाइ लाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों थारैनो बेबायदि बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दङ बे बर' बिजोंनि फरायसालिया सानफा एफा जुदि जोबस्रांलाङोब्ला फैबाय थानाय समाव फिन आरोबाव बर' बिजोंनि फोथांना लाखिनांगौनि थाखाय फिन आन्दालन खालामबावनो गोनां जागोन नामा बर' हारिया बियो दिनैनि दिनाव खोब साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय होननानै जोङो बुंनांगोन आरो बेजों लोगोसे जोंबो खावलायदों जिहेतु गेजेरनि जानानै बा रायजोनि जानानै बेबायदि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव नों आं बयनिबो बिबान दङ आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि सानाव बेबायदि बर' बिजोंखौ नोजोर होनाया
गोनांथि होननानै नैबे समाव आङो केमेरा फारसेजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि।